So welcome back to our girl channel लोगोफोर. So दिनै जोङो 6.3 सोंथि 6.3 थामहिनबा थाखो 10 नि सानखान्थिनि सोंथि 6.3 खौ सावरायगोन. So नोंथांमोना नै चेप्टारनि प्रिभियस क्लासखौ नायाखैब्ला सिम्पली नायना ला. So firstly आं कुइसनखौ एसे दिन्थिना होनाय जाबाय निया लोगोफोर. So बेवहाय मा दोङो नाय कुइसनखौ दोङो जे सावगारि 6.34 आव होनाय बबे आखान्थिनि जराफोरा महरसे लिर. माने बेफोरनि मा मोनसेया महरसे बेखौ लिरनो होदो आरोना लोगोफोर. स' दा बेयाव मा होनदों नोंसोर बेनि फिननायखौ होनायाव बाहायनाय महरसे रादायखौ लिर आरो दिन्थिसिननि हेफाजाबै आखान्थिथामनि महरसे जराफोरखौ लिर. स' जोङो आखान्थिथामखौ महरसे दिन्थिनांगौब्ला जोङो सिगांनो आं लिरना होदोंमोन जे मोननै कन्डिशन सेटिसफाइ खालामनांगौ. स' मोननै कन्डिशना फार्स्टआव मामोन लोगोफोर? फार्स्टआव जाबाय बिनि मा जानांगोन? खनाफोरा समान जानांगोन. खनाफोरा समान जानांगोन. लोगोसे मा जानांगोन बिनि मोखांसे आखान्थिफोरा स्रें रुजुथायाव थानांगोन आरोना. बाट जोंना बेबायदि मोनना महरसे जानाय माबाया आं बेखौथ' नोंथांमोना जा फार्स्ट क्लासावनो लिरना होखादोंमोन लोगोफोर बेखौ. बाट जोंना मोनसे जों दा मैया बावैसो माने प्रिभियस क्लासाव जों सोलोंदोंमोन जे थार बुंथि 6.3 थार बुंथि 6.4 आरो थार बुंथि 6.5 आव जों मा सोलोंदोंमोन जे मोननै आखान्थिनि हमना ला बिसोर मोननै आखान्थिथामखौ लाबाय आङो. नै मोनसे लाबाय बेनि उनाव बे मोनसे लाबाय. नै हमना ला ए बि सि नैबे हमना ला पि किउ आर नैबे सिया नैबा. स' दा बिनि जुदि जोंना नै खनाफोरा जुदि मोखांसे खनाफोरा माने ए जों पि जों बि जों किउ जों आरो सि जों आर जों जुदि समान जायोब्लाबो जोंना बे मा जायो लोगोफोर? महरसे जायो. बे मा थार बुंथिमोन? थार बुंथि 6.3. स' दा थिग बिदिनो जुदि जोङो बिनि मोखांसे आखान्थिफोरनि रुजुथाया जुदि समान जायोब्ला अब्लाबो जोंनिया मा जायो? मोखांसे जायो. बे मा थार बुंथिमोन लोगोफोर? बे जाबाय 6.4 थार बुंथि. स' बेबायदिनो जोङो दा नैबे जुदि महरसे दिन्थिनांगौबा नोंथांमोननो आं मोनथाम कन्डिशन होगोन. बे मोनथाम कन्डिशनजों जोङो महरसे दिन्थिनो नांगोन. स' फार्स्ट कन्डिशना जाबाय बिनि माने एंगल प्रपार्टि बा एबा एंगल प्रपार्टि. स' दा जायखिजाया मोनसे जागोनायाव एंगल एबा एंगल. स' बेखौथ' नोंथांमोना क्लास 9 आव मोनखादों. बेबायदि जुदि जायोब्ला समान जायोबा जोंना माने खनाफोरा समान जायोबाबो जों बेखौ मा होनगोन? महरसे होनना हमना लागोन. नाथाय मोननै आरो मोनथाम मा डिफारेन्स दोङो? डिफारेन्स जेबो गैया. फर एग्जाम्पल नैबायदि आं होनसै लोगोफोर. दा नैखौनो हमना लानानै नैबे हमना ला 30 डिग्री नैबे हमना ला 30. दा नैबे हमना लानाय नैबे हमना ला 60. नैखौ हमना ला आं 80 होनसै. नैखौ मा मोनसे आं 80 बेखौबो 80 होनसै नाय लोगोफोर. बेवहाय मा दोङो? बे 30 बे 30 बे 80 बे 80 मोननै आखान्थिफोरा समान. मोननै खनाफोरा समान. स' बेनि मोननै एंगला मा जाखो लोगोफोर? नैबे मोननै एंगला नैबे सेटिसफाइड जाबाय. स' नैबे सेटिसफाइड जाबायना लोगोफोर. स' नाय अब्ला जोंनिया नै मोनसे एंगला मा जागोन? जों मिन्थिखागौ आखान्थिथामनि खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां लोगोफोर? 180 डिग्री. स' जिहेतु जोंनिया नाय जिहेतु बिसोर मोननैजों समान बिसोर मोननैखौ दाजाबनानै बिसोर मोनथामखौ दाजाबना 180 मोननांगोन. स' नाय बिसोर मोननैजों बेखौ दाजाबा 180 मोननांगौबा नैबे बेसे जागोन लोगोफोर? बिसोर मोननै 120 जागोन. नैबे बेसे जानांगोन होनबा नैबे जानांगोन 70. माने बे 110 जागोन. नाय लोगोफोर बेवहायबो 70 बेवहायबो 70 होनबाय. स' बेनिखायनो जों मा बुंनो हायो लोगोफोर? जुदि जायखिजाया मोननै जुदि एंगला जुदि समान जायोब्ला बिनि थामथि एंगला समान जाखागोन. बे मास्ट बि. मानोना जोंनिया गासै आखान्थिथामनि खनाफोरनि दाजाब गासैया बेसेबां जायो? 180 डिग्री जायो. स' बेनिखायनो नाय एंगल. स' बेनिखायनो एंगल हमबा जों नेक्स्टखौ जों ओरैनो दिहुनखानो हायो नालाय. स' बेनिखायनो नै मोननैया समान जाबानो जोङो मोनथामखौ दिहुनाबाबो जायो. बे मोनसे प्रपार्टि महरसे दिहुननाय. बेनिफ्राय जोंनिया नेक्स्ट 2 नाम्बार. स' 2 नाम्बाराव जोंनिया जाबाय एंगल साइड एंगल.
मा लोगोफोर एंगल साइड एंगल स' बेबो जोंनिया प्रपार्टियानो दा बेयो नाय एंगल साइड एंगल बेहाय जोंनिया माबायदि लानांगोन जोंनिया नाय नै बायदि जागोन बे लोगोफोर एंगल साइड एंगल माने जोंना जायखिजायाखौ लानो हाया दे लोगोफोर मा जानांगोन बेयो माने जायखिजाया मोननै एंगल ना दा मोननैखौनो हमबाय आङो दा नै एंगलजों बे एंगलजों समान बेजों समान थामहिनबा बेजों समान आरोना अब्ला जोंनिया नै मोननैजों नै आखान्थिखौ जोंनिया समान दिन्थिनो हाया जुदि नै बायदि रुलाव जुदि खालामनांगौबा जोङो नाय नैदि आं मोनसे सिम्पल डायग्राम होनानै बुजायनोसै आङो नैथिं दा नै मोननै आखान्थिखौ लाबाय आरोना नैखौ ABC खौनो होबाय आङो ABC नैबे PQR होबाय जुदि जोंना नै A जों P जों समान हमला नैबे 30 नैबे 30 जाबाय हमला नैबे 9 नैबे हमना ला 80 नैबे 80 जाबाय अब्ला जोंनिया लोगोफोर नाय एंगल मोननै एंगल समान नै साइडआ जायखिजाया मोनसे लानो हाया लोगोफोर जोङो नै गेजेरनिखौ लागोन माने नै एंगल मोननैनि गेजेरनि साइडखौसो जोङो लानो नांगोन बेवहाय कनफिउजन खालामनाङा आरोना लोगोफोर स' दा बुजिबायना जों माने एंगल साइड एंगल माने साइड एंगल बुजिना माने मोननै एंगल मोनसे साइड जोंनिया समान जाबाबो बेखौ जों मा हमना लागोन महरसे होननानै जोङो बुंनो हागोन आरो थार्ड नाम्बाराव दङ जोंनिया साइड एंगल साइड स' बे एखे जोंना माबायदि बुजायगोन बे माने नैबायदि आरोना जेनेबा बे बुजायगोन नैबायदि फर एग्जाम्पल दा नै मोनसे एंगलजों नैजों समान एंगल प्रपार्टि जाबाय बिनि उनाव नै साइडआ समान जानांगोन मोखांसे खनाफोरा मोखांसे आखान्थिफोरा नै A B C बा नैबे जुदि P Q R बा नै AB जों PQ जों समान जानांगोन ओमफ्राय AC जों PR जों जोंनिया समान जानांगोन थामहिनबा जोंना रुजुथायाबो समान जानांगोन आरोना स' जुदि समान जायोबा जोंनिया रुजुथायाबो मा जागोन लोगोफोर मास्ट बि इकुवेल जाखागोन मानोना जोंनिया बिसोर मोननै आखान्थि थारमाने जिहेतु समान बिदिखाय जोंनिया रुजुथायफोराबो समान जागोन स' मोनबायना लोगोफोर स' दा मोनथाम प्रपार्टि मोनबाय नैबायदि जायोबा जोंनिया महरसे जागोन आरो लास्ट मोनसे दङ बे मोनसेखौ जाबाय जोंनिया मा साइड माने जोंनिया गासैनिबो जुदि आखान्थिफोरा जुदि समान जायोबा माने मोखांसे आखान्थिफोरा फार्स्ट मोनसे गिबि मोनसे आखान्थिथामनि आखान्थिफोरजों बिनि नेक्स्ट मोनसे आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरजों जुदि गासैबो आखान्थिफोरा जुदि समान जायोब्ला अब्ला जोंनिया मा जागोन बियो महरसे जागोन स' बेबायदि मोनब्रै कन्डिसनखौ नोंथांमोना जास्ट चेक खालामबानो जाबाय महरसे दिन्थिनायाव स' जोङो लोगोफोर गोबाव खालामलासिनो महरसे जायोना जाया जोङो चेक खालामदोनसै फार्स्ट कुइसनखौ स' आं बेखौ बिथिङा साइड खालामनो हाबाय स' नाय जोंनिया 1 नाम्बार हा लोगोफोर एबार मा नाम्बार 1 नाम्बार स' 1 नाम्बारनि 1आ मा दङ जों डायग्रामखौ आखिरोनि आं लोगोफोर नैबे होनाय दङ ABC नैबे होनाय दङ PQR स' बेनिफ्राय नैबे बेसेबां 60 डिग्री नैबे जाबाय जोंनिया 80 डिग्री नैबे जाबाय 40 डिग्री स' बेनिफ्राय नैबे जोंनिया 80 डिग्री नैबे जाबाय 60 डिग्री स' नैबे जाबाय बेसेबां 40 डिग्री दा बेखौ जों मा खालामनो होदों बेखौ जोंखौ खालामनो होदों जे बिसोर मोननैया महरसे जायोना जाया नायनो होदों आरो मानि जाहोनाव बिसोर मोननैया महरसे जागोन बे फर्मुलाखौ जास्ट नोंथांखौ लिरनो होदों आं दानि फर्मुलाखौ लिरनानै होबाय जे जोंनिया एंगल जायोबा जोंनिया महरसे जायो साइड एंगल साइड जाबाबो महरसे जायो बा एंगल साइड एंगल बेबायदि जायाबाबो जोंनिया मा जायो लोगोफोर महरसे जायो दा नोंथांमोना बेवहाय जुदि जों नटिस खालामो आं गुसुङै खालामनो हानिया माने सुंद' महरै खालामनो हानि माने जेसेबां हायो इजि मेथडजों खालामना होनो नाजानोसै आङो बेवहाय नाय बे एदों बेजों समान बेवहाय डाइरेक्ट लिरखानोसै आङो बेवहाय हियर आरोना हियर एंगल A इक्वल टू एंगल P नाय बेजों समान क्लियर लोगोफोर स' बेनिफ्राय एंगल B जों आरो एंगल Q जों समान नै B जों Q जों समान 80 बेनिफ्राय एंगल C जों एंगल R जों समान स' देयारफोर मा जाखो देयारफोर ट्रायंगल ABC गोरोब महरसे ट्रायंगल PQR नाय लोगोफोर जोंनिया महरसेनि सिम्बोला बेहा नैबे लोगोफोर जों महरसेखौ नैजों बाहायो नैबायदि महरसेखौ जोङो नैबायदि बुजायो आरो गोरोबलिखौ जोङो नैबायदि लिरो ने ओरैबायदि होनानै मोनसे ओरै
इकुवेलनि सिम्बलबो होनांगोन आरो बेखौबो जोङो डाइरेक्ट सिमिलार माने महरसेनि सिम्बलखौबो जोङो होनांगोन जुदि गोरोबलिबा आरो महरसेबा डाइरेक्ट मोनसेल' ओरै बेंखा बोना होबानो जाबाय स' बेबायदि महरसे जाबाय आरो बे मा प्रपार्टिनि कारणे जाखो सिन्स मा लिरजागोन जोङो एंगल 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 बिनिफ्राय जों मा मोनखो एंगल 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 प्रपार्टिनिफ्राय जों बेखौ मोनबाय बे बिसोर मोननाया मा जाखो महरसे जाबाय स' बेखौ नोंथांमोना सेन्टेन्सजोंबो लिरनो हागोन आरो नैबायदिबो डाइरेक्ट नेगेटिभ नैबायदि लिरनो हाबाबो मास्टारा बुजिगोन आरो ना टिचारफोरा बुजिगोन बेबायदि लिरनो हाबाबो अ बे महरसे जाबाय होननानै आरो नोंथांमोना सेन्टेन्सजों लिरनो गोसोबा लिरबानो जाबाय देयारफर ए बि सि आखान्थिथामा पि किउ आर नि महरसे आखान्थिथाम बेबायदि लिरनो हाबानो जाबाय स' एबार नेक्स्टखौबो खालामलानोसै आं लोगोफोर स' नेक्स्टखौ आङो नै साइडथिंनो खालामलानोसै जायगा दङ नालाय स' डायग्रामखौ आखिनोसै आङो आरो मोनसेया दङ नोंथांमोना स्केलजों आखि हा आं स्केल इउज खालामनाय जादिया जास्ट आखाइजोंनो बुजायनानै जाबाय लोगोफोर बेवहाय जों जुदि नायो बेवहाय जोङो नाय खनाफोरा होनाय गैया लोगोफोर स' खनाफोरा जिहेतु माने एंगलफोरा जिहेतु होनाय गैया बेखौ जोङो मा प्रपार्टिजों स' खालामनो नाजानांगोन साइड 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 मानोना जोंनिया जिहेतु खनाफोरा होनाय गैया स' बिनिखायनो जोङो साइड साइड साइडजों जोङो दिहुनो नाजागोन माने एस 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 महरजों जोङो दिहुनो नाजागोन लोगोफोर स' फार्स्ट ए बि जों जोङो माखौ रुजुगोन लोगोफोर एबार जों फार्स्टआव गिबियावनो ए बि बाय पि किउ बेखौ खालामगोन जों लोगोफोर स' बेखौ खालामनो गोसो गैयाबा नैबायदि खालामगोन जोङो जास्ट जों मिलायनोल'सो नांगौ नालाय ए बि बाय किउ आर इकुवेल टु ए बि बाय किउ आर स्निखा एसे होबाय नाम्बार ए बि बाय किउ आर ए बिनि माना मा लोगोफोर 2 किउ आरनि माना मा किउ आरनि माना 4 इकुवेल टु मा जाखो 1/2 बिनि उनाव नेक्स्ट लागोन आङो BC by PR equal to 2.5 by PR नि माना 5 equal to बे मा जाखो जोंना 1/2 रानबा 1/2 खौनो मोनगोन स' बिदिनो AC by PQ equal to 1 by मा मोनगोन 3/6 equal to बेखौ रानबा मा मोनगोन 1/2 नाय लोगोफोर बेवहाय जों मा मोनखो गासैनिबो रुजुथायफोरा मा मोनखो जोङो समान मोनबाय स' therefore triangle ABC महरसे triangle PQR बे मानो जाखो साइड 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 बायदि जोंनिया माने बे प्रपार्टि बायदि जोंनिया बे मा जाखो बेहा समान जाबाय स' गोबाव खालामलासिनो नेक्स्टखौ जोङो सावरायलायनोसै माने नेक्स्ट बिनिनो नेक्स्ट कुइसनखौ जोङो खालामलायनोसै लोगोफोर स' 3 नाम्बाराव दङ जोंनिया 3 नाम्बारखौ नायलायनोसै आङो स' नैबे दङ L M P ओमफ्राय D E F नै P हा स' बेनिफ्राय नैबे 2.7 नैबे जाबाय 3 नैबे जाबाय 2 नैबे जाबाय 4 नैबे जाबाय 6 नैबे जाबाय मा लोगोफोर 5 जाबाय स' जोङो बेखौ दा जोङो दानिनि बायदि चेक खालामनानै नायलायदोनिसै लोगोफोर स' नोंथांमोना बेखौ लिरोबा लिरजागोन हा जेनेबा बेवहाय LM equal to 2.7 MP equal to 2 LP equal to 3 होननानै बाट नोंथांमोना जिहेतु नैबायदि कुइसन फैबा जोंनिया 1 नाम्बार बा मेक्सिमाम 2 नाम्बारसो फैगोन स' बेनिखाय नोंथांमोना बेखौ लिरना होआबाबो जागोन आरो ना स' दा आं खालामना होनोसै डाइरेक्ट लिखानोसै therefore LM by एबार माखौ लागोन आङो LM by MP खौ लानो नायनोसै MP स' बेबायदि लाबाबो जोंना मिलायखानाय नङा नैबे ना LM by DE खौ लानोसै आङो DE equal to 2.7 by 4 बेबायदि मोनबाय स' बेनिफ्राय MP by EP equal to मा मोनखो 2/5 बिनिफ्राय आरो मा मोनसे लास्टआव LP by DF equal to मा मोनखो 3/6 equal to 1/2 नाय बेवहाय नैजों बेजों मिलायदिया बेजों मिलायदिया स' मोनसेबो मिलायला बेवहाय स' बेवहाय मा मोनखो स' therefore LM by
DE does not equal to MP by EP does not equal to LP by DF no बेबायदि मोनबाय ना so therefore मा जागोन बे therefore triangle LMP does not similar माने similar नङा आरोना मादों triangle DEF बेबायदि जोङो similar मोनबाय आरो मानि जाहोनाव similar बेबायदि जाखो SSS बायदि रुल बायदि जोङो इउज खालामनो जुदि नागिरब्ला जोङो मा जाखो बेयो बेबायदि जाद माने महरसे जादिया क्लियर ना लोगोफोर स' एबार जों नायनोसै नेक्स्ट नाम्बारखौ स' नेक्स्ट नाम्बारखौ आं नै साइडथिंनो खालामना होनोसै स' डायग्रामखौ आखिना लानोसै आङो फार्स्टलि स' डायग्रामा दङ जोंनिया नैबायदि स' नैबे दङ जोंना M N L नैबे जाबाय P Q R स' नैबे मा दङ 2.5 नैबे दङ 70 डिग्री नैबे दङ 5 नैबे दङ 5 10 नैबे जाम 70 डिग्री स' नाय बेवहाय जोंनिया मा चेक खालामदोंसो नाय बेवहाय here angle M equal to angle Q माने समान बेवहायबो 70 दङ बेवहायबो 70 दङ आरो जों मा लायो MN by PQ नै M जों नैखौ लानोसै बिनिफ्राय नैजों नैखौ लागोन आरोना स' MN by PQ स' MN नि माना 2.5 बेनिफ्राय PQ नि माना 5 स' बेखौ रानबा जों मा मोनखो 1/2 मोनबाय थिग बिदिनो ML by QR जुदि खालामबा जों मा मोनगोन 5/10 इक्वल टु जों मा मोनगोन 1/2 नाय बेवहाय जों नायनो थांबा जों मा मोनखो बेवहाय जों मोनबाय जे नैबेथ' एंगल जाबाय नैबे साइड जाबाय नैबे साइड जाबाय स' जों दानिनो बुजिखादों आं नोंथांखौ जे साइड एंगल साइड बेबायदि प्रपार्टि लानाबो जोङो मोननै आखान्थिजा मा जायो महरसे जायो आरो जुदि साइड एंगल जुदि जोङो साइड एंगल साइड लाबा नै साइड मोननैया नै एंगलनि मोनसे खनाखौ नांजाबना थानाय मोननै साइड जानांगोन स' नाय नैबे एंगल ना जों नैसोर मोननै खनाखौ लाबाय नै एंगलनि नैसोर मोननै नांजाबना थानाय थिग बिदिनो नैबेबो नै एंगलनि बिसोर मोननैया नांजाबना थानाय बेखौ क्लियार खालामना लाखा लोगोफोर स' देयारफर जों मा लिरगोन ट्रायंगल MLN महरसे ट्रायंगल PQR बे मा थारबुंथि बायदि जायखो साइड एंगल साइड बेबायदि सिम्पल जास्ट लिरना हो अब्ला नोंथाङा मार्क्सखौ मोनगोन लोगोफोर स' एबार गोबाव खालामलासिनो नेक्स्टखौबो जोङो खालामलायनोसै सर्ट लायनोसै आरोना नेक्स्टखौ स' नेक्स्टनि सावगारिखौबो आं डायग्रामखौ आखिना बुजायलायनोसै लोगोफोर स' निउ नायलायदो एबार नाय माबा नाम्बार हा V नाम्बार मा नाम्बार V नाम्बार 1 नि V एबार नाय माबायदि दङ सावगारि नाय A B C बेनिफ्राय नैथिं दङ D F E बेबायदि दङ आरो नैबे दङ जोंना नैबे 80 दङ ओमफ्राय नैथिंना नैबे 80 होनाय दङ दा नैबे 2.5 होनाय दङ ओमफ्राय नैबे 3 होनाय दङ नैबे 5 होनाय दङ बे मा दङ नैबे 6 होनाय दङ स' दा जोङो 5 नाम्बारखौ खालामदोंसै लोगोफोर स' दा 5 नाम्बारखौ जुदि खालामोबा जोङो दा बेवहाय नायदो बेवहाय जोंनिया एंगल A इक्वल टु एंगल F जागोन लोगोफोर मानोना जोंना बेवहायबो 80 दङ बेवहायबो 80 दङ बिसोर मोननैया समान बेथ' क्लियार जाखाबाय स' बाट बेवहाय जुदि जों नायोब्ला जोङो नाय स' AB बाय जों माखौ लानांगोन नाय नै एंगलनि जोंना जिहेतु साइड एंगल साइड जुदि लायोबा जोङो बे मोननै साइडखौ नै एंगलनि माने खना नांजाबनाय साइड मोननैखौ लागोन अब्ला जों माखौ लानांगोन नै मोननै एंगलखौ लानांगोन मानोना नै खनाखौ लादों स' थिग बिदिनो नै मोनसेनिखौ माखौ लागोन नै मोननै एंगलखौ स' बेबायदि जुदि लायोब्ला जों मा लागोन नाय नै AB दों DF खौ जों लाजागोन AB बाय मा लाजागोन AB बाय DF लाबाय आरोना आङो AB बाय DF इक्वल टु मा जाखो AB नि माना 2.5 ओमफ्राय DF नि माना मा जाखो 5 जाबाय दा रानबा नैबे मा जागोन 1/2 जाबाय
थिग बिदिनो एबार माखौ लागोन जों AC बाय जों माखौ लागोन इनि AC बाय EF स' इकुवेल टु दा AC नि माना जोंना होनाय गैया लोगोफोर AC नि माना जोंना होनाय गैया बाट EF नि माना मा नायदो 6 नायदों स' नाय दा जोंनि माना नैबे मोनबाय स' बेखौ मोनबाय स' दा इकुवेल जादों ना स' therefore AB by DF does not equal to मा जाखो AC by EF स' बेबायदि जाबाय स' नोंथांमोना कनफिउजन खालामनाङा सार जोङो नै मोनसे माना होनाय दोङो बे मोनसे मानखौ मान होनायफोरखौ लाबा जागोन जाया स' बेबायदि लाबाबो जानाय नङा मानोना जोङो जा एंगोलखौ लागोन बे एंगोलनि साइड मोननैखौसो जोङो हमनो नांगोन स' बेबायदिनो स' नोंथांमोना जा जि एंगोलखौ लादों बिनि साइड मोननैखौल'सो हमनो नांगोन नोंथांमोना जायखिजाया साइडखौनो हमनो हानाय नङा स' बेखौ नोंथांमोना गोसो होनानै नायबानो जाबाय स' बेबायदिनो जों एबार लास्ट मेथ्सखौ खालामदोनसै स' लास्ट मेथ्सखौ आं नै साइडथिं खालामनानैसै बे साइडथिं स' बेवहाय दङ जोंनिया मा दङ बेवहाय आं डायग्रामखौ आखिना होनोसै बेनिफ्राय आरो मोनसेया दङ P Q R नैबे D नैबे E नैबे F स' नैबे बेसेबां दङ नैबे दङ 80 नैबे दङ 70 स' बिदिनो नैबे दङ 80 नैबे दङ बेसेबां 30 डिग्री स' बेवहाय जुदि जों नायो जों मिन्थिखागौ जे जोंनिया मा लोगोफोर जोंनिया जायखिजाया आखान्थिथामनि खना मोनथामनि दाजाबगासै जोंना बेसेबां जायो 180 डिग्री जायो स' जों माबायदि लिरनो हागोन स' देयारफर जों लिरनाय मोनसे आखान्थिनि बारे जों लिरनो हागोन जे एंगल G प्लास एंगल E प्लास एंगल F इकुवेल टु जागोन जोंना 180 डिग्री जों बेखौथ' मिन्थिखागौ स' नाय बेयाव D नि माना बेसेबां D नि माना दङ 70 डिग्री प्लास E नि माना बेसेबां दङ E नि माना दङ 80 डिग्री बिनिफ्राय प्लास F होनाय गैया स' इकुवेल टु 180 डिग्री स' बिनि उनावहाय दाजाबाय जागोन 150 डिग्री प्लस एंगल F इकुवेल टु 180 डिग्री स' इमप्लाइज दैट एंगल F को लाखिनानै जुदि बेखौ इथिंलाङो मा जागोन 150 डिग्री इकुवेल टु बेसेबां जागोन 30 डिग्री स' दा एंगल F नि मानखौ नैखौ बेसेबां मोनखो नैखौ मोनबाय जोङो 30 डिग्री स' थिग बिदिनो जोङो 180 डिग्री नैखौ बाहायलायगोन स' बे मोनसेनिफ्राय जों मा मोनगोन एंगल P प्लस एंगल Q प्लस एंगल R इकुवेल टु बेसेबां 180 डिग्री स' जायगाया थोजाला एसे माबा ट्राइ खालामना होनोसै आं नाजानोसै नायदो बेवहाय बेबायदि मोनबाय स' बेनिफ्राय थिग बेखौबो मानफोरखौ पुट खालामलाय पियाथ' जोंना होनाय गैया एंगल P जाबाय Q नि माना जोंना होनाय दङ 80 बेनिफ्राय R नि माना होनाय दङ 30 इकुवेल टु 180 डिग्री स' बेबायदिनो एंगल P इकुवेल टु 180 माइनास मा जागोन नैबे जागोन 150 डिग्री इकुवेल टु बेसेबां डिग्री मोनखो जोङो 30 डिग्री मोनबाय स' बिदिनो जों दा मा मोनखो नै P नि मानखौबो जों मोनबाय बेसेबां सरि नैबे माबा जागोन 180 जों आरो 30 जोंना दाजाबबा जों बेसेबां मोनगोन 110 स' बेखौ दानख'बा बेसेबां मोनगोन जोङो 70 डिग्री स' 70 डिग्री मोनबाय लोगोफोर बेखौ स' दा नाय नैबे बेसेबां मोनखो जोङो नैखौ 70 मोनबाय स' नाय बेवहाय जोंना नाय Dजों बेजों समान बेजों समान बेजों समान जोंना दा मा लिरनो हायो ट्रायंगल DEF जों आरो ट्रायंगल PQR जोंनिया महरसे आरो जाहोनखौ मा लिरगोन एंगल स' बेबायदि लास्टआव लिरना होबानो जाबाय आं गासैखौबो लिरना होनाय जादिया मानोना इजि नालाय स' जों बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायबाय स' थाबैनो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होनना आसा खालामनानै बिदिलायनाय जाबाय स' गोजोन लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय